मोनजानानै दासो गोसोखौ सान्थि मोनथारदों आङो बेसेबा गोबाव जाबायमोन मोनजायैया एकदम फैसा लाना थांबाबो दखानाव मा जायो मिथिगौना आयु मिनिथावनासो एकदम खोथायानो देखो देखो जानम दिल अपना क्यों आए तेरे लिए आए आए हम सोचो सोचो दुनिया में क्यों आए किस लिए आए तेरे लिए आए आए हम होबाय माथो जोंना सुलेखा आब'आ आसोलसो जोंना नेहाखौ गोराबो हास्लाबावा बिजों नेहाखौ गोराबो फेलबाव नामा बिजों जाम्बि गावदांफोरा बेखौ जाबादि गोसोआ बेसेबां सान्थि मोनो नोंसोरलाय मा मिथिगौ नोंसोरथ' खालि फिसाय फिसायनि बे खिबु खारफानोल' रोंसिगौ बे मबाइलखौल' नायनो रोंसिगौ नोंसोरो हाबलांदो नोंसोर मबाइल सिङावनो हाबलांदो आंहा बेखौ जाबासो गोजोनो बेखौ जायाबाथाय गोसोखौनो एसेबो गोजोननाय मोनथारा आङो माबा थालांनाय मोनथारो माबा बावसि बावनाय मोनसे मोनथारो आहा ओमफ्राय बेजों लोगोसे मा मिथिगौना नोंसोरो माबि खोन्थादो नों खोन्थायाब्ला जोंलाय बोरै मिथिगोन मा नोंसोरो खोनासंनो लुगैमारदों नामा गावदांफोर खोन्थादोब्रा मा खोथा बेलाय नों खोन्थायाब्लालाय जोंलाय बोरै मिथिगोन खोनासं बिदिब्ला आं खोन्थानि एसे ओरै खाथियाव फै बेखौ जाबा आंहा गोसोआनो माबा बिराद मोजां नाङो बिराद गाहाम फुर्ति नांसोगारो ओमफ्राय बेखौ मोनजायाबा मा जायो मिथिगौ एकदम उन्दुनो ओंखारा हराव एकदम उन्दुनो ओंखारा फेसखौनो मोना माबा गुमायलुं आमायलुं बायदि मोनसोगारखायो आङो ओंखायनो आङो नैबेखौ मोनसे नांथारगौ आं सानसेयावबो ओमफ्राय खोनासं लोगोफोर बैखौ बै गोलावा बेयो बिदैयालै जौ बिदैया गोराना बेखौ मोनलोंबावबा पेकसे खोथायानो गैथारला आरो आया नोंसोरबो लुगैबायसो नामा आं आखायाव लाबाय थानायखौ हरालै आंहा एसे दंबावो दा मोनायाव जानांगौ बेखौ ओंखाम जाखांबा बिदि आखायाव लाबाय थाबा लुगैगोनसोलै नोंसोरो दानो दोनखोमानोसै आङो बेखौ हाब मानिनांगोलै नोंखौ दुलुर देन्जारसो माथो नोंबो खम नंथारा जानाय नायनो नामा गावज्रोमफोर जाया माथो आङो नोंनि बे बुस्थुखौ मुगै सुगैनो माथो मानसिफ्रालाय केन्सार बेमार जायोनो बेखौ जाबा होनो ओमफ्राय नोंहालाय माथो बेखौ जायो सिख्ला मानसि जानानै लाजिथारा बिसोरबो खोन्थाहरगोन आं र' नोंखौ नोंनि बयफ्रेन्डनो खोन्था नोंसोर बायदि साथाम साब्रै बयफ्रेन्ड दङ हालाबाबो लाख'लायनो हायोनो सोर सासेनो खोन्थाहर मबाइल नायनायानो मेगनानो गलाय लांसै सामुलादायफोरबायदि एसेबां गिदिर मेगन लानानै माथो नुदों जाखो मबाइलावलाय आंना बिमा बिफायानो बेबायदिनो मेगन देग' जोनोम होबाय मेगन देग' जायाबालाय माथो जागोन मालाय नोंहासो मालाय जोगोनार फिथाइ बायदि खर' लानानै मालाय दुलुर दुलाद उजिथारदोंहाय जारौरौनो जोंहा जाबाय हनै खाख्रेब खुख्रेब एकदम मेगनानो जि गिदिरथार बयफ्रेन्डजोंबो बासोबावसो बेनि सायाव रांख्रेब होननानै नोंनि बयफ्रेन्डआलाय अबेनिथो अक्षय कुमारफोर बायदि माथो खाजय जय गोमता खं लरग'ग' सोलाय माथो आं फेन्दाजों समाना नङा माथो नोंनि बयफ्रेन्डआलाय माखौ नायनानै गोसो थोखोसि बेखौलाय मा दङसि मोदोमाव हनै हारा गोजा मोदोमानो गैया मेजेमानो गैया हारदि गोजा हारा गोजाल' माखौ नायनानै गोसो थोखोसि लरग'ग'नोलाय
थारैनो मा जामारदों नोंस्रा खोन्थाया मा जादों नोंहा मानसिया दाख्लैनिफ्रायनो आंजों रायरा जाबाय थाखादो आं फन खालामबाबो आंनि फनखौनो रिसिभ खालामा ओमफ्राय दानहर होबाय थायो मालाबा रिसिभ खालामबाबो आंखौ बुङो आं बिजियाव दङ खामानि दं होननानै खाब्रां रावजों बुंहरो आंखौ मेसेज खालामाबा मेसेजनि रिप्लाइ खालामा आंखौ ओमफ्राय वाट्सएपआबो आं 1टा 12टासिम आङो बेखौ अनलाइन नुबाय थायो आङो ओमफ्राय आं बुंहरबाथाय आंखौ रिप्लाइबो खालामा ओमफ्राय रायहरसैसो आंखौ फेसबुकफोरावबो खालि अनलाइनल' नुयो आङो बेबायदिनो सोरबा सिख्लाफोरनिया मोजां कमेन्ट खालामहरबाय थानाय आंखौलाबो बेबायदि गाज्रि खालामामोन नुयो ओमफ्राय फन खालामबाबो जि गोबाव वेटिं मोनो आङो बेखौ ओमफ्राय बिनि थाखायनो आङो दहाय बिनि लोगोनिया फन खालामना सोंहरदोंमोन आङो ओमफ्राय बेयो बुंदों नोङो बेखौ आरो मा बुंबावगोन आङो ओइ लोगो नोंखौ माबा गाज्रि खोथा बुंदों नामा मा बुंबावगोन बेलाय दावलायालाय मिथिखादो आरो नोंसोरो दाहायनो मा फोरमायनो सानदों बियो ओमफ्राय आङो दहाय बिनि लोगोनाव आं सोंथाहरबाय थानायखाय लोगोआ ओमफ्राय आंनो खोन्थाहरदों नोङो बेखौ बारा आसा खालामनो नांला मानोना बियो दस्रा सिख्लाफोरजोंसो रायलायबाय थायो होननानै आंखौ दायो बुंहरदों आं दा मा खालामबावनांगौ बरबाद जाखाबाय आङो बरबाद जाखाबाय आङो ओइ लोगो नोङो बेबायदि गाबबाय थानो नाङाहाय थारैनो नोंसिनि गेजेराव माबाफोर मिसआन्डारस्टेन्डिं जादों खोमा बेनि थाखायनो दिनै बेबायदि जादों आं रायलायहरगोन रबिजों मा जादों नोंलाय मा बुजायहरगोन नोंलाय मा रायलायनो रोंगौ नोंलाय मा बुंहरगोन बेखौलाय मालाय गारनानै थांखानायखौ ब्रेकआप खालामनोसै होननानै बुंखानायखौलाय नोंलाय मा बुजायनानै मा बुंनानै नों गोरोबहोफिननो हागोन नोंनि फिसायाबो गुन्दारा बेबायदिनो जाखागोन मिथिखायो आङो नोंनि फिसायाबो बेबायदिनो नोंखौ खिगारलांखागोन आंनि खोथा बुंनाया जाखायो आंनि बुंनायखौ बुजायनायखौ लायाखैना नोंसोरो आं सिगाङावनो नोंसोरखौ आङो मोजाङै नायो होयो गोसो खानाय बुंखादोंमोन आं दाना मोनदों एकदम मोजांसो मोनदों आङो नोंसोरखौ हा आरो बाजाफैबाव बागथाबफैबाव बायाव गाखो बेरायहैबाव थां मोजांसो मोनथारदों आं नोंसोरखौ आब' बियो जुदि सोरबा सिख्लाखौ जुदि मोजां मोनदांबा बियो मोनथोंसै आं बेखौ हगारना होनोसै नाथाय आङो नेक्स्ट टाइमाव आरो बेबायदि इसिबां गिदिर भुल खामानि मावला आङो मावा बे नोंसिनि सायावसो मिथिबाय आंहा नोंसोरखौ बुंनांगौ जेबो हाक गैया आंनि बुंनायखौ नोंसोर सिगां इबायदि खोनासंबाखैना आंनि बुंनायखौ जुदि लानाय मोनबा दिनैसिम नोंसोर बेबायदि जानाय नङामोन मिथिबाय ओइ लोगो नोङो मोजां रायलायहर बारा एसेबां सिन्था खालामबाय थानो नाङा नोङो मिथिबाय दाना बेबायदिनो हायाव बाग्राय गाबबाय थादो गान्दु गोबा गाबदो आंहा अमा बेदरजों ओंखाम जाहैनोसै आरो बेबायदि मानसिफोरखौ आङो खिफिननासो होयो खोथा खोनासङि मानसिफोरखौ आं जानोबा फैद' बेदरजों ओंखाम जाहैनोसै ज'नो मा जाजोबनोसै नङाबा गारलायदों मोजां जाथारदोंहाय मानसियाबा मोजां नङाथारा माबा सा खन्द्रा बायदिसो नुलायलाङो आं मानसिखौनो खावनो नै बेवहाय सोरबा हालुरिनि फिसा बायदि दङब्ला गाज्रि मोननो नाङाहाय आंना एकदम गालानि फिसा थारला थुरला बुंलाबायथारो दे गाज्रि मोननाङा दे राजामोन बाबुमोन सना फिथरफोर दे गाज्रि मोननाङा दे ओइ सनाफोर लोक्षिफोर आंनि एकदम खाथियाव फैलाय आं नोंसोरनो मोनसे गोथाव गान खनना खोनासंहरनि अमा बेदर मोनजाब्ला दाउ बेदर मोनजाब्ला गोसोआनो आंना थाथेरनो हाया जानो लुगैसो गारो गोसोआ मोनजाबोलाथाय अमा बेदर थुसो हरथारो आं आखाइ बिजौजों हाबलांजोबोब्ला आंनि उदैया मालादि बुङो फात्ताखौनो मोना अमा बेदर आंनि अमा बेदर फेभरेट आंनि